खुलुमबाय नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना चेनेलखौ हेंथा मोसाहारि लाइक खालामना हो शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामना थुनानै होबा अब्लानो आंनि भिडिअआ नोंसिनिसिम सिगांसिन सहैग्रोनो हानाय बायदि नोंथांमोना साबस्क्राइब खालामना आरो शेयार खालामना हो बावनो लाइक खालाम आं भिडिअखौहाय दिनै एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आं लाइक शेयार साबस्क्राइबनि थाखाय खालामनो हागोन भिडिअखौ बेखौ आं बुंबाय आरो आसा थाबाय लाइक खालामना शेयार खालामना साबस्क्राइब खालामना जाहाथे आंनि भिडिअआ नोंनि चेनेलनि हगारनानै सहैनो हानाय बायदि subscribe मानोना आं YouTube चैनल खुलिनो बारा subscribe गैथ'आ नोंथांमोना subscribe खालामनो हागोन उनाव subscribe जालांगोन like खालामनो thank you bye bye